खुलुमबाय बयनिसिमबो हेलौ गुड इभिनिं एभरिवान वेलकाम बेक एगेन लोगोफोर फिन खेबसे चेनेलाव फैफिनबावनाय जाबाय थ' जायफ्रा इन्टारेस्ट मोनो निस्सय नोंथांमोना नायलांनो हागोन आङो दिनै नैबे समावहाय हेमस्टार कम्बेटनि सायाव भिडिअखौ लानानै फैदों बिदिब्ला हेमस्टारावहाय हाबबाय थ' जोङो बयबो मिथिगौ हेमस्टारखौहाय क्रिप्ट'कारेन्सि प्रजेक्ट होननानै थ' जोंहा बेवहाय उइड्रलनि समाबो सफैबाय बेबायदिनो 26 सेप्तेम्बरावहाय उइड्रल जागोन आरो जोङो बेवहाय आपडेट्सबो बेबायदि नुनो मोन्दों आरोना थ' बिदिब्ला खुलिनोसै बेवहाय जोङो नै टेप खालामनानै बेबायदि कइन्सफोर जोङो आर्निं खालामनो हायो नाथाय आङो दिनै दासिमबो बेवहाय बेबायदि दैलि साइफार दैलि कम्ब आङो बेखौ कालेक्ट खालामाखै आरोना थ' बिदिब्ला दिनैनि दैलि कम्बखौ कालेक्ट खालामनि दैलि कम्ब क्लिक खालामबाय दिनैनि दैलि कम्बआ मा जागोन थ' जोङो बिखेकखे बेखौहाय स्पेसियेलावनो बांसिन मोननाय जायो दै थ' स्पेसियेलाव थांबाय बिनि उनावहाय नैबेहाय निउ कार्ड नुनो मोनो थ' बे निउ कार्डआव क्लिक खालामबाय जोङो बयबो मिथिखागौ बेखौ स' दिनैनि गिबिसिन नाम्बार वानआ जाहैगोन टेलिग्राम मिनि एप लन्च स' टेलिग्राम मिनि एप लन्चखौ दा बेवहाय नागिरनि टेलिग्राम मिनि एप लन्च थ' बेयो निस्सय आंनियाव लकसो थानो हागौ दै टेलिग्राम मिनि एप लन्च वेट खालामनांगोन दे लोगोफोर दिनैनि जोंहा नाम्बार वानआ जागोन टेलिग्राम मिनि एप लन्च थ' बेहाय जोङो बेबायदि कुइसन मार्कखौ जोङो फिलआप खालामजोबनांगौ ना थ' टेलिग्राम मिनि एप लन्च नागिरगासिनो दसे वेट खालाम टेलिग्राम मिनि एप लन्च बेवहायनो दङ आरो बेयो थाथारनांगौ बेहायनो टेलिग्राम मिनि एप लन्च नै आंनियाव लक दङ टेलिग्राम मिनि एप लन्चआ थ' आङो बेखौ दा 2500 होनानैसो कइन्सखौ बेबायदि बायनांगोन आरो बेवहाय थुबाबो बेयो जाया टेलिग्राम मिनि एप लन्चआ आंनियाव टेलिग्राम लोगोफोर टेलिग्राम मिनि एप लन्चआ आंनियाव लक दङ बेवहाय टीम लेभेलखौ 15 टाइम बेवहाय आंखौ खुलिनो होदों नै सिङावहाय 15 टाइम बेबायदि खुलिनांगोन अब्लासो आङो बेखौहाय खुलिनो हागोन आरोना थ' बिदिब्ला आङो दा बेखौ लाथ'ला नेक्स्ट मोनसे कुइसन मार्कखौ फिलआप खालामनि सेकेन्ड नाम्बारखौहाय थ' सेकेन्ड नाम्बारा जाहैगोन जोंहा 10 मिलियन नेटवर्क 10 मिलियन साबस्क्राइब स' माहाय दङ बियो बेखौहाय नागिरनि बेबो स्पेसियेलावनो मोनगोन दै बेखौबो स्पेसियेलावनो मोनगोन स' 10 मिलियन एक्स नेटवर्क 10 मिलियन एक्स नेटवर्क 10 मिलियन एक्स नेटवर्क नै एक्स नेटवर्क 10 मिलियना बेवहाय गेवनो हागौ दे बियो एक्स नेटवर्क 10 मिलियन थ' बेखौ गो एहेड खालाम थांबाय बियो नै फुथलाखौ मोनबाय बेहाय फुथलाखौ मोननांगोन बेबायदि फुथलाखौ मोननांगोन आरोना थ' बेबायदि फुथलाखौ मोनाबा जानाय नङा थ' फुथलाखौहाय मोननांगोन स' बेवहाय एक्स नेटवर्क 10 मिलियना आंनियाव बेयाव फैबाय स' आङो दा नैबे 3 नाम्बारखौहाय आङो लानोसै स्पेसियेल हेमस्टार कनफारेन्स थ' बेबो जोंहा नैबे स्पेसियेलावनो मोनगोन थ' बेखौहाय स्पेसियेलावनो जोङो नायनांगोन स्पेसियेलनिफ्राय निउ कार्डआव थांनांगोन निउ कार्डआव थांनानै जोङो स्पेसियेल हेमस्टार कनफारेन्स मायाव मोनगोन बेखौ नागिरनांगोन लोगोफोर जोङो दा स्पेसियेल हेमस्टार कनफारेन्सखौ मोनबाय 3 नाम्बार दे बियो स्पेसियेल हेमस्टार कनफारेन्सआ थ' बेबो स्पेसियेलावनो दंखायो जोङो नैबे स्पेसियेल हेमस्टार कनफारेन्सआव थुबाय थ' बेखौ गो एहेड खालामबाय बेवहाय दा बेबायदि फुथलाखौ मोननो हासिगोन आरोना बेवहाय फुथलाखौ मोनबाय नाथाय आङो मोनसेखौ लानो हाया थ' बेयो जाहैबाय जोंहा टेलिग्राम मिनि एप लन्च बेखौहाय आङो लानो हायाखै थ' बेहाय कुइसन मार्कआ आंना मोननैल' फिलआप जाबाय आरोना दा बर्थमान आङो दिनैहाय लानो हाथ'नाय नंला आङो नेक्स्ट गाबोननिया मा जागोन आं बेखौ नायगोन आरो बिनि उनावहाय बेबायदिनो जोङो नैबे कुइसन मार्कखौ फिलआप खालामनांगोन आरोना थ' दैलि कम्ब'नि कुइसन मार्कखौ स' बेहाय आङो नैबे मोनसेखौ लानो हायासै आरो बे मोनसेया आंनियाव माने दिनै जानाय नङा बेयो थ' जियानो हक आङो मोननैखौ लाबाय आरो उनावहाय नेक्स्ट गाबोननिया मा जागोन आङो बेबायदिनो कालेक्ट खालामगोन आरो जियानो हक जोंहा नैबे इयार ड्रपआवहाय बेबायदिनो जोंहा आपडेट फैदों थ' आवगोलावहाय बेबायदि दङमोन नैबे सिङावहाय जोङो फार्स्टआव बयबो वालेट इन टेलिग्राम नैबे टेलिग्रामखौसो जोङो कानेक्ट खालामनानै लादोंमोन नाथाय बेजों जानाय नङा बाइनेन्स
एक्सचेन्ज जोङो बे बाइनेन्स एक्सचेन्जखौ जोङो इनस्टल खालामनानै लानांगोन बेबायदि ओंखारखायो येस आइ हेभ इट आंनाव जुदि दंखायोबा आङो बेखौहाय येस खालामनानै होनांगोन आरोना थ' जुदि गैयाब्ला जोङो बेखौहाय प्ले स्ट'राव जोङो एभेलेबेल मोनो थ' जोङो बेखौ प्ले स्ट'राव डाउनलड खालामनानै बेबायदिनो लानांगोन आरो बिनि उनावहाय एयार ड्रपआ नै 11 दिनल'सै 11 दिननि उनावहाय बियो 100% उइथड्रल जागोन आरोना थ' जियानो हक लोगोफोर जोङो गोबां दिन नेनानै दङमोन आरो दासिमबो 11 दिन आरो जोङो नेबावनांगोन स' 11 डेजनि उनावसो जोङो बेनि एमाउन्टखौहाय बेबायदि कइन्सखौहाय जोङो बेबायदि सेल खालामनानै जोङो उइथड्र खालामनायनि बेवहाय जोङो प्रसेसखौ मोनगोन आरोना थ' बेवहाय आरो आपडेट फैबावगोन जोङो अके एक्सचेन्जजोंबो जोङो बेवहाय हानाय नङा थ' माखासे मानि बाइबिट बेफोरो जोंनियाव इन्डियायावहाय बेन दङ स' बिनि थाखायनो जोङो बेजों हानाय नङा बाइनेन्स एक्सचेन्जजों जोङो हागोन बेखौहाय जोङो प्ले स्ट'रावहाय एभेलेबेल मोननो हायो आरोना थ' बेखौ इनस्टल खालामनानै जोङो बेबायदिनो पान नाम्बार होनानै आरो बेबायदिनो आधार नाम्बार होनानै जोङो भेरिफाइ खालामनानै लानांगोन बिनि उनावसो जोङो बाइनेन्सखौ जोङो सालायनो हागोन आरोना थ' लोगोफोर जियानो हक आङो दिनैहाय बांद्राय गोलाव खालामनो सानाखै दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन आङो उनावहाय बेबायदिनो हेमस्टारनि सायाव आपडेट्सफोर मोनोब्ला भिडिअखौ लानानै फैफिननाय जागोन थ' गोजोनथोंसै बिदिब्ला दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन